BPFआथ' खुला बुंबोखादों 6 जनगोष्ठीनो ट्राइबेल होनांगौ सरकारा अब्लाबो जों कमप्रमाइज खालामा बाथ्रा गैया जेब्लासिम जोंनि डिमान्डआ जाफुङा अब्लासिम जोङो बे जोंनि सोमावसारनायखौ लालांबाय थागोन। खुलुमबाय बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअ बानायबाय थ' लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव माखासे गोनांथार आपडेट शेयार खालामनो थाखाय नैबे भिडिअखौ लाबोनाय जालायबाय स' आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम थ' लोगोफोर आसामनि केबिनेट मिनिस्टार रनज पेगु बिथाङा रोखा रोखा माखासे बाथ्रा फोरमायनायखौ थारैनो नोंथांमोना नुदों जानांगौ बा सोरबा नुवाखैब्ला आं नोंथांमोननिसो फोरमायना हरनि स' आं बेवहाय भिडिअ क्लिप जेबो होलायला दा बिथाङा बुंदों जे जाय मोनद' हारिया एसटि बिबाय थादों एसटि बिनायखौ आसामनि एसेम्ब्लियाव अलरेडि सेबखांनानै लाखाबाय बेखौ थाबैनो दिल्लीसिम फाथायहरनाय जासिगोन बा गथायहैनाय जासिगोन होननानै बिथाङा रोखा रोखा फोरमायबाय। थ' अब्ला नोंथांमोना बिनि सायाव मा बुजिनो मोनखो नोंथांमोना लास्टआव जोबनायनि उनाव नोंथांमोना कमेन्ट खालामनानै फोरमायनो हागोन। थ' नोंथांमोना नुदों जोंनि बिटिसिनि गभर्नमेन्ट बा बिपिएफ गभर्नमेन्टनि गोदानै मोननाय केबिनेट मिनिस्टार 70 नं माजबाद विधानसभा बियाबनि एमएलए चरण बर' सार बा केबिनेट मिनिस्टार बिथाङा माखासे बाथ्राखौ रोखा रोखा फोरमायदों। थ' बिथाङा बुंदों जे जाय मोनद' हारिनो एसटिखौ होनांगौ आरो बेयो बिपिएफनिफ्राय स्पष्ट आरो मा बाथ्रा बुंदों नोंथांमोना भिडिअ क्लिपखौ नायब्ला बुजिगोन। ओमफ्राय जितु मोनद' हारिनो एसटि होनायखौ माने हमथानो थाखाय बा माखासे राहानि गेजेरजों माबायदि सलुसन खालामनो हागोन बिनि मोनसे सावरायनाय जितु एबसुनि दैदेननायाव जितु जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म जितु अडिटोरियामाव एबसुनि दैदेननायाव गोबांथार माखासे बर'नि गौथुमारिफोरखौ लानानै सावरायनाय बेवहाय बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि नीलकान्त सार बिथाङा माखासे बाथ्रा फोरमायदों। दा नोंथांमोना भिडिअ क्लिपखौ नायलांब्लानो बुजिगोन। बयनिबो साननायाथ' स्पष्ट बिपिएफआथ' खुला बुंबोखादों 6 जनगोष्ठीनो ट्राइबेल होनांगौ जोंहा माने आपत्तिया बेल' जे थाखानाय एसटिया जेबो खहा जानो मोना बेखौ गोदो गोदायनिफ्रायनो बुंनाय आरो माने बिपिएफ सरकार हिसाबै 2016 जि मोनसे एनअसि होदों बेयावबो स्पष्ट आरो जोंबो मालाबा बिधान सभायाव माजे माजे बाथ्रा बुङो बेहायबो स्पष्टखा 6 जनगोष्ठीखौ जों बांद्राय बुंबावा जोंनि बिटिसिआव राजबंशी आरो आदिबासिफोर दं बिथांमोननो हो खिन्थु थाखानायफ्रा माने एसेबो खहा जानो मोना जेबो माने 0% बा 1%बो जेबो खहा जानो मोना जों बेखौ सानफ्रामबो बुंबाय थाखादों। दा बिथांमोननि बुंनायाबोथ' बे एखेयानो फरायसाफोरनि बुंनाय मथेब्ला जों नोंथांमोना बादा होनांगौ नाथाय बादा होआखै होननानै बिथांमोना डिमान्ड खालामो बादा होनाय लेभेलसिमथ' सफैयाखैना दाख्लै जिहेथु बेखौ जास्ट एसेम्ब्लियाव लेल'सो खालामदों ले खालामनायनि उनावहाय बिनि सायाव डिसकासन जागोन बा बेहायनो बेबायदिनो अनेक थांगोन रायलायहैगोन दा जोंनि बिटिसि सरकारथ' दाबो रायलायाखैनो आरो बेयाव रोखा रोखा लिरनाय दङ बिटिसिनि एनअसि नङाब्ला बा 6 सिडुलनि एनअसि नङाब्ला बेखौ खालामनो हाया। दा बे जेनेबा बोखावजायै गवालपारा जिल्लायाव माने एसटि प्लेनखौ होनो नागिरदों आरो बे माने एकदम गाहायै जोंनि बिटिसि ना बेयावबोथ' जोंनि बिटिसि सरकारनिफ्राय स्पष्टखा जों खहा जानायखौ जों होआनखादोंना जुदि बेवहाय खहा जायोब्ला जों बेखौ मानो होनो नाथाय गोरों गोरा आरो मेलेमजिबि बिथांमोना बुंदों एसटिखौ होयोब्ला खहाया जाखागोन दा बिनि थाखाय सरकारा मानो बे एनअसिखौ होखोनानै बिथांमोना दासिमबोथ' एनअसि होआखैना एनअसिया बै समाव मा रोखोमनि बेयावथ' फुरा लिरखादों खहा जानो मोना होननानै जेब्लासिम जोंनि डिमान्डआ जाफुङा अब्लासिम जोङो बे जोंनि सोमावसारनायखौ लालांबाय थागोन। जुदि 6था जनगोष्ठीनो जुदि एसटि होयोब्ला जे जोंखौ आसामनिफ्राय जोंखौ आलादा खालाम आरो जोंनि डिमान्डआ बेनो साफारि स्टेट जोंनि बर' हारिनि बेखायनो बे बेलायाव जोङो जोबोद गोख्रों जानांगौ गोनां जायोब्ला जोङो गोख्रों सोमावसारनाय खालामबावगोन। दाख्लै सिसिटुवानि दैदेननायाव दुलाराय बर' फरायसाफोरनि दैदेननायाव जेरैबायदि सोमावसारदों जानो हागौ बेफोरो आसामनि गिबि मन्थ्रिनावबो नांहैदों अरा दिल्लीयावबो नांहैदों जोंहा जुदि जेबानो थायाबा जों बेवहाय साबमिसिभ जानायनि बा साबमिसन जानायनि जेबो बाथ्रायानो फैया। सानदों नामा जे बर'फ्रा हाथियार गैला बिसोरो जि बुङो बेखौनो मानिसिगोन बेखौनो गिसिगोन जोंखौ सिगिनो हागोन बर' हारियाथ' बिदि गिग्रा हारि नङा जों फासया
नोंथांमोनाबो बयबो साखाफारा जानानै थाखागोन जोंनि फिसा फिसौखौ जोङो थैनो होआ नांगौबा जोंनो थैगोन फिसा फिसौआ जोंहा सम्पद जानांगौ IAS जानांगौ IPS जानांगौ डक्टर जानांगौ इन्जिनियार जानांगौ साइन्टिस्ट जानांगौ इक'नमिस्ट जानांगौ प्रफेसर जानांगौ आरो बेनि थाखाय जों खामानि मावगोन जों बिथांमोनखौ बुंगोन जों फरायसाफ्रा जोंनि सम्पद गोनां जायोब्ला जोङो सिगांगोन जोंखौ बिखायाव जोङो गावथों सरकारा अब्लाबो जों कमप्रमाइज खालामा कमप्रमाइज खालामनो बाथ्रा गैया बारा गोलाव बाथ्रा बुङा रायजो नोंथांमोना बयबो थारैनो बुजिबाय नोंथांमोना भिडिअ क्लिपखौ नायनानै दा BPF गभर्नमेन्टनि बा जोंनि BTC गभर्नमेन्टनि चरण बर' सार केबिनेट मिनिस्टार बिथाङाथ' रोखा रोखा फोरमायनायखौ नोंथांमोना नुखाबाय बिथाङा बुंदों जे मोनद' हारिनो STखौ होनांगौ आरो बे होनायनि खोथाया BPFनिफ्राय स्पष्टखा आरो बेखौ NSCबो हरखादों होननानै बिथाङा बुंदों दा बिथाङा बुंदों आरो थाखानाय ST हारिया जेबो खहा जानो मोना होननानै बिथाङा बुंदों आरो बिथाङा मोनसे बाथ्राखौ रोखा रोखा बुंदों जे जितुनाखि 6 शिडिउल एरियानिफ्राय बा काउन्सिलनिफ्राय जेबो NOC मोनालाबानो स्टेट बा सेन्ट्रेला बेफोरबायदि हरनो हाया बा बै STखौ जोंनि काउन्सिल 6 शिडिउल एरियानिफ्राय बा काउन्सिल गभर्नमेन्टनिफ्राय NOC मोनाब्ला बैसोरो STखौ होनो हाया बा बेखौ NOC हरब्लासो बैसोरो होनो हागोन बा काउन्सिल बा सेन्ट्रेला बेखौ 6 शिडिउल एरियायाव माने गोदानै STखौ होनो हागोन बे बाथ्राखौ रोखा रोखा फोरमायदों नोंथांमोना बुजिखादों जानांगौ थ' माने बे माने गोबां साननो गोनां आरो जोंनि दानि डिपुटि चिफ BTCनि डिपुटि चिफ मानगोनां रेहन दैमारि सार बिथाङाबो बुंदों जे मोनद' हारिनो ST होनायाव माने जेबो बादा गैया खालि थाखानाय एक्जिस्टिं ट्राइबेल हारिया जेबो खहा जानो मोना बा खहा जायालाबासिनो ST होनायाव जोंहा बेहाय जेबो उसुबिदा बा जेबो खहा जानाय नङा बायदि मोनदों होननानै बिथाङाबो रोखा रोखा फोरमायदों अब्ला नोंथांमोना नुदों थ' फैबाय थानाय समाव बे जानो थांगासिनो आरो थ' बेखौ लानानै गोबांथार माखासे सोद्रोमाफोरा बा बर'नि इन्टेलेक्सुयेलफोरा दैदेनगिरिफोरा गोबां सावरायदों आरो नीलकान्त सार बिथाङा बुंदों रोखा रोखानो नांगौब्ला जोंनि जिउआनो जोबलांथों थेवब्लाबो जों बेफोरबायदि जानो होआ आरो बर' फरायसाफोरखौ जों अलखदाव खोलैनो होआ होननानै बुंदों आरो बिथाङा फंसे बाथ्राखौ मोजां बुंदों जे जेथिया जोंनियाव दा जेबो माने गिख्रंथाव माखासे आगजुफोर गैला बा हाथियार गैला बर' हारिनि गेजेराव हाथियार लाग्रा माने सोद्रोमाफोर गैला आफादफोर गैला बेखाय जोंखौ गिया माने सिगिनो हानाय नंला माने जेबो माने गिना थासिगोन माने दादा खालामनो हाला जोंखौ गिना माने सार नीलकान्त सार बिथाङा फंसे बाथ्राखौ बुंदों दे बिथाङा बुंदों जिहेतु दा जोंनि बर' हारिनि गेजेराव जितु मोनसेबो स्ट्रं आफाद गैला बे हिसाबै जोंखौ गिगोन सानदों नाथाय जों गिया बर' हारिया मालाबाबो गिग्रा मानसि नङा माने गिग्रा फोलेर नङा गिग्रा जाथि नङा बे बाथ्राखौ बुंदों बेखायनो बिथांमोना सोमावसारगोन आरो बे ST मोननायनिफ्राय बिथांमोनखौ गोजान खालामगोन हमथाथारगोन बे थांखिखौ बिथांमोना लादों आरो दा बेनि सायाव नोंथांमोना मा फोरमायनो सानो कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालामना फोरमायदों नोंथांमोना बयबो बुजिखाबाय जानांगौ दा लोगोफोर नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन टाटा बाय बाय